Sar sagari norong to Delhi o fai so bakya 9 tarik ni program no tui tammo me sisor na mo solo program जों दिल्लीआव अल सफायजाक न पियासिनि डेस्टिनेशन जा सावनानि जागा अंके केtai 2 किलोमीटर हाय ताबुक जरा तंखो जों पिना रनो हायनाय जों अर ताबुक किसा लेमन जुस नंगाय दङ गां जा 9 तारिखनि प्रग्राम जत ट्रेन बायदिनो फाय दङ जतनो हामबाय जों ताक जा थाङै बा थाङैनाय सिनि बिरा मन्दिर जता रनो दङ अर जागा न सुनानि जों वनसंलायदा तानि कारना रांबो कम आबनि बागै जों रखनानि वनसका आबनि बागै जतनो न तिनि जे एमएलए तैसिनि yang दाम फाय बो फाय सफायका ये जों ताबो प्रायनो अर न जों 5 किलोमीटर हाय तिमि फायका तै 2 किलोमीटर हाय बाकी जों थाङैनाय अर बा थांनाय तैबो खनाव अंके जों जता हाटुबो माने आ हा न जों जे रैनाय होननाय जागा दंमोन तिब्रना हा कथार तैखौनो जों रैनाय आबनि बागै तै जों हमायके न जों हा रैनाय इंके 9 तारिख अंके खायचारो दुईटा तामनि जरा प्रग्राम कतर खायनानै थां दङ महाराष्ट्र खायनाय तै सारा त्रिपुरानि बर' लिडार गोबां खायनाय फ्लाइट बेबागसा फाय दङ आबनो जों अ सभा अ दिल्ली जन्तर मन्तर पाइके हाया सिनि सभा बसकांगो त्रिपुरा थाङै जों आ सभा कन्टिन्यू जों खायनाय हायछि सिनि प्लानिं रुट मा जों गोबां मा खालायजाक आ सभा जों पाइका जन्तर मन्तर पाइका अब जों थाखा बाहाया जों त्रिपुरा किफिल फायबै सिनि सभा जों नगबा थाया गामि नग जों जत जायगायाव जों आ सभाना खायनायनि बागै सिनि प्लानिं ताक सायाखौ सिनि आ सभा बसकां त्रिपुराव किफिल माने फरेबो जों आबो बाहायके सभा खायजानाय जानि सावैनाय न त्रिपुरा सा यगनानि बागै जतनो तै जों वानसगो पार्टिनो तैया गोबां मानसिनि जितेन्द्र बाबु संहाय बिरोधी कक साङो गोबां वानसा कक वानसाराव न जिनि बर' खाख्लाबो तैसोलना बागै गोबां कक सावथिया जों आबरनो जों बुखा दखनाया खायनाय न महात्मा गान्धी बिनि शिष्यनो महात्मा गान्धी कबिबो थारका जिसु ख्रिस्ट बिनि सागिरिनो जिसु ख्रिस्ट न रम रखा जुदा किर आबो हाइसिनि के प्रसाव फरसा फरसा नायनो आबनि बाय जों दिसकारा सिया सिनि सबानो जों बसकाङा याप्रि सेवै थांनाय आबो सिनि नाहारमु सिनि जे सभा त्रिपुरा सा सिनि आरत इन्डिया बिसोर जों तंफानो सिनि जता दखान हामखाय जों माया बयनि सायाव खलाबो दङ आबनो जों बसकां खालामना मगै सिनि आ सामुनो जों सभाव अंखारनानै जतन जों सेक्रिफाइस खाय दङ नको हुकुम जों याकारि सिनि हिंथ आबनि बागै सिबि बसकांनि 9 तारिखआव जतन फायनाय रंनो बा हामबाय जों लामनो सङो तै फायै अरनो जतन अबना बागै जतन पार्टिसिपेट खायफैनानै आं खाबु जाव जतन हामबाय